बिजनी दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंजानाय 8थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म रोंगौथि सायख' आनजाद गेजेर फरायसालिनि फरायसाफोरनि थाखाय जोङो थांनाय 5 मार्च 2025 इं अक्ट'खालि दख'र एबसुनि सिङाव गंफ्रोमबो गेजेर फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै जोङो मोनसे रोंगौथि सायख' आनजाद खुंफुंनाय जादोंमोन। दा बे आनजादनिनो फिथाइखौ जोङो दिनै नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों जोङो फोसावनो थाखाय थियारि जाबाय। दा बेयाव जोङो थांनाय 5 मार्च खालि जोङो थाखो 6, थाखो 7 आरो थाखो 8 नि फरायसाफोरखौ लानानै जोङो बे आनजादखौ खुंनाय जादोंमोन। गुबैयै जों बे आनजादाव मोनबा आयदाखौ लानानै जोङो सोंथि खालामनाय जादोंमोन। बड', इंराजि, गोरलै बिगियान, गोरलै सानखान्थि, सरासनस्रा गियान, बे मोनबा आयदाखौ लानानै जोङो आनजादखौ होनाय जादोंमोन। दा बे मोनसे आयदायाव जोङो 30 नम्बरफोरै जोङो होनाय जादों, गासै 150 नम्बरनि। दा बेनिनो जोङो 3थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनि फारिलाइखौ जोङो दिनै थि खालामनानै जोङो नोंथांमोननि सिगाङाव चेनेलनि गेजेरजों जोङो फोसावनो थाखाय आखायाव लाबाय। दा बे फोसावनायनि सिगांनो आङो फंनैसो बाथ्रा बेखौ फोरमायथिनो सिगांदों। जोंनि फरायसाफोरा जाहाथे गोजौ आनजाद होनाय बेफोराव जोंहा सुबिदा जानाय बायदियै जोङो दानिफ्रायनो फरायसाफोरखौ जोङो बे बादायलु मुगायाव जोङो गुबुन गुबुन आनजादखौ माबोरै लिरनांगौ बेफोरनि आइडियाफोरखौ जों होनो थाखाय बे आनजादखौ जोङो गुबैयै होनाय जादों। दा बेयाव जोङो जोंनि नैबे 8थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म रोंगौथि सायख' आनजाद बेखौ उथ्रिनो थाखाय जोङो माखासे नेमखान्थिबो होनाय जादोंमोन। दा बेयाव जोङो मोनफ्रोमबो आयदायाव जोंहा 30 नम्बरनि गेजेराव 12 नम्बर मोनोब्लासो जोङो सासे फरायसाखौ बे आनजादाव उथ्रिसारनाय बेबायदि जोङो लानाय जादों। सासे फरायसाया 40 जौखोन्दो नम्बर मोननो हायोब्लासो जोङो बे फरायसाखौ जोङो उथ्रिसारनाय हिसाबै जोङो लानाय जादों। दा जोंनि गेजेराव गोबां फरायसाफोर दङमोन, गोबां नम्बर मोननाय नाथाय बबेबा मोनसे आयदायाव फेल जानाय, बेफोरबायदिबो फरायसाफोर दङ। दा जोङो बबेबा मोनसे आयदायाव फेल जानानै जोङो नाम्बारखौ बुरजा मोनोब्लाबो जोंनि फरायसाफोरा दि मोजां रोखोमै गियान मोनगोन बेखौ जोङो मोनफुंनो हाया। दा जोङो मोनफ्रोमबो आयदायाव पास जानांगोन। दा बे नोजोरखौ लानानै जोङो बेबायदि माखासे नेमखान्थिखौ होनाय जादों। दा आङो गोबाव बुंनो लुबैयासै। दा आङो फारि फारियै जोंनि रिजाल्ट बेखौ आङो फोसावनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। दा गिबियाव आङो थाखो 6 नि फरायसाफोरनि रिजाल्ट बेखौ आङो होनो सिगांबाय। 1थि मासियाव दङ बिजित बसुमतारी, बरलागाव बड' गोजौ फरायसालि। 2थि मासियाव दङ करिना ब्रह्म, मालिपारा गेजेर इंराजि फरायसालि। 3थि मासियाव दङ दैमु बर', गारगाव गेजेर इंराजि फरायसालि। थाखो 7 नि 1थि मासियाव दङ प्रिजा ब्रह्म, आलारि गेजेर इंराजि फरायसालि। 2थि मासियाव दङ मुसुखा बर', आलारि गेजेर इंराजि फरायसालि। 3थि मासियाव दङ बिद्यामुनि कुमार ब्रह्म, बड'सा एकाडेमि बिजनी। थाखो 8 नि 1थि मासियाव दङ चन्दना नार्जारी, दानसोरां गेजेर इंराजि फरायसालि। 2थि मासियाव दङ झरना रानी ब्रह्म, आलारि गेजेर इंराजि फरायसालि। 3थि मासियाव दङ फामिखा मुसाहारि, आलारि गेजेर इंराजि फरायसालि। दा जोंनि रिजाल्ट फोसावनांगौ बे फोसावनाया बेखिनियानो। गोजोन्थों।